Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Assam Police release मासिगोन 13 February निफ्राय finally नोंथांमोना lucky दा finally नोंथांमोना Assam Police आव साख्रि मोनसिगोन Assam Police बायदि so बेयाव नोंथांमोना गिबियावनो लागोन बेनो जाबाय physical test दा बे physical test आव थांनो थाखाय नोंथांमोनखौ फार्स्ट आव नायगोन बेनो जाबाय medical test दा बे medical test आव नोंथांमोना पास जानांगोन अब्लासो नोंथांमोना रनिं खालामनो मोनगोन ओके दा बेयाव माबायदि रोखोमै नायगोन माखौ नायगोन जों डिटेल्सखौ लाना फैदों दा जायफ्रा फरेस्ट गार्ड बेनिफ्राय कमान्डो बेनिफ्राय ग्रेड 1 आरो ड्राइभार स' नोंथांमोना बे मोनब्रै पोस्टआव रानिं खालामनांगौ नालाय 3200 मिटार्स हौवाफोरा एन्ड हिन्जावफोरा 1600 मिटार्स दा बे रेलिया जागायखासिगोन आरो ग्रेड 4 नोंथांमोननिया दाबो जेबो अफिसियेल नटिस गैया नाथाय नोंथांमोना मार्चआव मोनगोन स्किल टेस्टखौ जेराव एग्जाम गैया आरो रानिं गैया दा बिदिब्ला जों फैबाय SLPRBआव दा बेयावनो रेलिया कन्डाक्ट जागोन नालाय आसाम पुलिसना दा फरेस्टखौ बिसोरनो लादों आसाम पुलिसआनो लादों दा बेखायनो जों अफिसियेल नटिफिकेसन नायग्रोनांगोन जे नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्टआव मा लागोननो दा जायफ्रा रेलि होबाय थायो नोंथांमोना मिथिखागौ आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन स' बिनिफ्राय एक्साइज कनस्टेबलआ नोंथांमोना मार्चआव रेलिया जानो फैगासिनो दङ नोंथांमोना रेडि खालामखादो only 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफ्रा एन्ड हिन्जावफ्रा 800 मिटार्स नोंथांमोना खारनांगोन स' बिनि सायाव डिटेल्सआ फैगोन नेक्स्टआव नोंथांमोना नेनान्था दा नोंथांमोना जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला नोंथांमोननि हाइटआ फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डआव एसे बेयाव डिटेल्स दङ बेनो जाबाय STPनि हाइटआ 153 अके सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 145 बेयावबो नोङो पास जानांगोन बिनि गाहायब्ला नोङो फेल जागोन नोङो रानिं खालामनो मोननाय नङा स' बिनिफ्राय गार्डआव एन्ड कनस्टेबलआव AFPFआव आरो ड्राइभाराव एसे गोजौ जाबावनांगोन बेनो जाबाय STआ 160.02 हौवाफोर एन्ड हिन्जावफोर 152.40 सेन्टिमिटार नोंथांमोना जाथारनांगोन होमबासो क्वालिफाइड जागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव एबा PST आवहाय स' बिनिफ्राय टेस्टआव अनलि हिन्जावफोरखौ नायनाय जाया खालि हौवाफोरखौल' नायगोन बेनो जाबाय नोंथांमोना 80 सेन्टिमिटार STPब्लाबो 80 सेन्टिमिटार STP आरो लोगोसे एक्सप्लेन खालामबा 85 जाहैथारनांगोन अब्लासो नोङो पास जागोन नेक्स्टनि थाखाय बेनो जाबाय मेडिकेल टेस्टआव थांनो हागोन स' बिनिफ्राय मेडिकेल टेस्टआव माखौ नायगोननो दा बेनो जाबाय नोंथांमोना नै आसाम पुलिसआव नर्मेल नायो टेनसन दाला जेबो नार्भास फिल खालामनाङा स' नोंथांमोना जेब्ला मेडिकेल टेस्ट लागोन जेबो नार्भास जानाङा जुदि नार्भास जायोब्ला नोंथांमोना बहाबा स' नोंथांमोना एसे प्रब्लेम फेस खालामनांगौ जायो अके दा नोंथांमोना जेबो नेगेटिभ लानाङा जि नर्मेल दङ बे नर्मेलावनो थां आरो नोंथांमोना 100% मेडिकेल टेस्टखौ पास खालामनो हागोन दा बेयाव मा नायगोननो दा फार्स्टआव नायगोन नोंथांमोना बेनो जाबाय नकनि स' नोंथांमोना नकनि बे हान्थुजों नोंथांमोना नांजाबनो मोना बेबायदि स्पेस थानांगोन गेप्स थानांगोन जुदि नोंथांमोना नांजाबोब्ला बेखौहाय बुङो नकनि एबा हान्थुजों हान्थु गिलाजों नांजाबलायनो मोना जुदि बे नांजाबबा नोंथांमोना बेयाव फेल जागोन स' बेखायनो बेखौ जाहाथे मोजाङै नायजायो आरो स' नोंथांमोना जाहाथे मोजां बेखौहाय जाहाथे नोंथांमोना खालामना होयो नकनिखौहाय एबा नोंथांमोना बेखौ फोनांजाबनाङा अके स' बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां खालामो स' बिनिफ्राय फ्लेट फुट बे जाबाय नोंथांमोननि बे आथिङा ओरै समान जानो मोना बेवहाय नोंथांमोना हमना ला बहाबा बेयाव दै गाहागोन बा दै गानानै बा नोंथांमोनखौहाय बेयाव नैबावहाय गाहागोन आरो बालायावहाय हमना ला बियो गेप्स थानांगोन बेबायदि स' बेबायदि ओरै सिदा जानो मोना फ्लेट जानो मोना अके बेयाव नोंना आफाथाला नांजोबबा नोंनि आथिङा नांजोबबा नोङो बेयाव फेल जायो बेखौनो फ्लेट फुट होनो जाहाथे नोंथांमोना फ्लेट जानो मोना माने स्लिम जानो मोना अके स' बे जाबाय फ्लेट फुट स' बेनिफ्राय नोंथांमोना कालार ब्लाइन्ड अके बेयावबो नोंथांमोनखौ नायगोन कालारखौ नोंथांमोनखौ बासिगोन जे कालार ब्लाइन्डनेस दङ नामा स' नोंथांमोना बे जाहाथे थाया आरो बे थाखाया मेक्सिमाम थाया नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां पास खालामो जुदि बेयाव होनाय नोंथांमोना दङब्ला डिसक्वालिफाइड जागोन नोंथांमोना नेक्स्ट रानिं थाखाय थांनो मोननाय नङा अके स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो एन्ड बेनिफ्राय डायबेटिस हेरिना फाइल्स बेफोरबायदिखौ नायो बाट बेयाव एसेबां हार्डलि नाया स' नोंथांमोना बेयाव जेबो प्रब्लेम लानाङा मेनलि नकनि बेनिफ्राय नोंथांमोना कालार ब्लाइन्डनेस एन्ड बेनिफ्राय फ्लेट फुट बे मोनथामा इम्परटेन्ट स' बेनिफ्राय लास्टआव फैगोन डिस्टेन्स भिजन नायगोन अके डिस्टेन्स भिजन बादि नायो नै 6/6 खौ नायहोगोन आरो 6/9 बेवहाय नायहोगोन दा हमना ला बेयाव मोनसे चार्ट होगोन एन्ड बेयाव 1 एबा ABCD थानो हागौ अके बे जाबाय ब्लार खालामना होगोन स' नोंथांमोनखौ बेखौहाय 6/6 6/9 नायहोगोन आरो बेयाव एसे ब्लार थागोन मेगन थाइसे नोंथांमोनाहाय मेगन थाइसे फांथेनानै बेखौहाय बुंनांगौ बेनो जाबाय हमना ला नोङो बेखौ बुंनांगोन नोंनो मोनसे चार्ट होगोन स' मोनसे चार्ट होगोन बेवहाय मोनसे चार्ट होगोन बेखौ नोङो बुंनांगोन जेरै एबा बे मा होनना सोंगोन नोंथांमोना ए होननांगोन गोजा बुंनांगोन बेनिफ्राय C होननांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ हाबानो स' नोंथांमोना पास जागोन मेडिकेल टेस्टआव एन्ड नोंथांमोना थांनो हागोन रानिं टेस्टआव अके रानिंआव थांनो हागोन
दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना जेबो बेवहाय नार्भास जानाङा नोंथांमोना 100% बे मेडिकेल टेस्टखौ पास खालामगोन आरो बेखौहाय रानिं सिगांनो नोंथांमोनखौहाय लानाय जायो टेस्टखौहाय स' बेनिफ्राय बे पास जानाय लोगो लोगो दानिया रानिं अके स' नोंथांमोना रानिंखौ खालामथारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 30 to 100 मिटार्स नोंथांमोना 14 मिनिट्सआव हाबथारनांगोन बिनि सिगां हाबोब्ला मोजां नाम्बार मोनगोन आरो हिन्जावफ्रा नोंथांमोना 1600 मिटार्स खारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना 8 मिनिट्सआव स' बिनिफ्राय लं जाम्पखौ नोंथांमोना हौवाफ्रा स' बिनिफ्राय लं जाम्पखौ नोंथांमोना 16 हाफ बारथारनांगोन नोंथांमोना 16 हाफ बारनांगोन आरो 17 बारनो हायोबा मोजांसिन जायो।